लिरग्रा स्ट'रिखौ नायग्रा साफ्रोमबो लोगोफोर साफ्रोमबो मोजाङैनो दङ ना? आं फोथायो नोंथांमोना साफ्रोमबो मोजाङैनो दङ होननानै। दा खोथाया जाबाय लोगोफोर, आंहासो एसे बेमार जानानै दङ आरोना। लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि माथोखौ एसे थर खालामदोंब्ला मोनथिनो मोनगोन आंनि रावा, आंनि गाराङा माबायदि जादों आरो आंनि भइसखौ माबायदि खोनादों। नोंथांमोना जुदि एसे थर खालामदोंब्ला मोनथिनो मोनगोन। नायगिरि लोगोफोर, आं जोबोद गगा मोनदों आरोना, गन्थं थे थे जादों ओमफ्रायनो गुजुबाय थादों, बिदिनो आरोना लोगोफोर। बोथोर सोलायनायनि दाथ' गगा मोननाय लोमजानाय जासावसिगोन ना। आंहाबो बोथोर सोलायनायनि नै गगा मोनबायानो। देहा सुख गैयैनि भिडिअखौथ' लाबोनो गोसो गैयामोन आङो लोगोफोर, थेवबो नोंथांमोना नेबाय थायो जिहेतु आंनि भिडिअखौ नायनो। आंबो थानो हाथारासै, गोनो गोथो बेमारिखौ लानानैब्लाबो आङो भिडिअ गुसुंब्लाबो लाबोबाय आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा मोनथिज्लायनो थाखाय आङो भिडिअ लानानै फैबाय। लोगोफोर बोथोर सोलायनायनि दा गोबां बेमार जासावगोन दै, गुजुनाय जागोन, लोमजानाय जागोन। बिनिखायनो लोगोफोर, दानि गरमखौ गरम होननानै नोंथांमोनाबो बांद्राय फ्रिजनि बुस्थुफोरखौ लोंबाय थानो नाङा दे, गगा मोनगोन। बे बोथोर सोलायनायाव बिराद साबधानै थानांगौ लोगोफोर। आं जेरैबायदि खस्थ' मोनदों नोंथांमोना जाहाथे बिदि खस्थ' दा मोनथों। गगा मोननाया जोबोद गाज्रि बेमार आरो लोमजाब्लाथ' आरो बेसेबां गाज्रि। बिनिखायनो लोगोफोर, नोंथांमोनाबो बे बोथोर सोलायनाय समाव एसे गावखौनो सेफ लाखिदे, लोंनाय जानायनिफ्राय गरम होननानै माने बांद्राय दै गुसुफोरखौ लोंस्लावनो नाङा, हरफोराव दुगैनो नाङा, बांद्राय दैफोराव थासोमबाय थानो नाङा आरो दै। मानो होनोब्ला जों दायो मानो साबधान थानांगौ होनना बुङोब्ला, नै सफैथारबाय दुर्गा फुजा ना लोगोफोर, सफैथारबाय। गोबाङानो दुर्गा फुजा सिबिग्रा दङ। नोंथांमोना जुदि बे समाव लोमजायोब्ला, बेमार आजार जायोब्ला, बोसोराव खनसेल' फैनाय दुर्गा फुजा, बेसेबां आफसुसै थानांगोन। बेनिखायनो साबधानै थाथारदो, सफैथारगासिनो, मेला गाखोनो मोनसिगोन, मेला नायहैनो मोनसिगोन ना। बिनिखायनो साबधान थादो, दुर्गा फुजाया सफैथारबाय, नङाब्ला गाबनो नांगोन रंजानाय समावबो। दा लोगोफोर, दुर्गा फुजानि सोर मा दख'ना लाखो, बेसे दामनि दख'ना मोनदोंना मोनाखै बिमा बिफानिफ्राय लोगोफोर कमेन्टआव खोन्थाना हर दै। नोंथांमोना दुर्गा फुजानि नामाव दख'ना मोनबायना मोनाखै, सोर बेसे दामनि आरो सोर माब्ला लागोन, सोर मा दख'ना लागोन, ना सोरबा जिन्स पेन्ट लागोन, ना सोरबा फ्रक लागोन, सोर मा लागोन, नोंथांमोना अननानै खोन्थाहर दे। आं मिन्थिनो लुबैयो आरोना। जों बांसिन हिन्जाव मानसिफोरा गाननाय जोमनायाव बांसिन सक थायोथ', सोर बेसे दामनि लादों, सोर माबायदि लादों, बेखौ माने हिन्जाव मानसिफ्रा बिराद मिन्थिनो लुबैयो आरोना। आंबो बिराद मिन्थिनो लुबैयो आरो दाथ' बिराद मोजां मोजां दख'ना ओंखारसोदोंना। आरो सेंग्राफोरनिखौथ' मा बुंनो, सेंग्राफोरा जेसेबां दाम खमनि लाब्लाबो, बेसेन गोसा दामनि लाब्लाबो बेनो बेखा सेंग्राफोरनियाथ' ना। सेंग्राफोरनिखौ सोङाबाबो जासिगोन। सिख्लाफोरखौल' सोंबाय, खोन्थाहरदो दे लोगोफोर। दे बिदिब्ला जोङो जोंनि खाफालनि लिरनाय स्ट'रिया सोलिबाय थानायखौनो जोङो दिनै सुंद' लानानै फैनोसै आरोना लोगोफोर। गाज्रि दामोन दै नोंथांमोना। जेब्लानो आंनि गुजुनाया हामगोन, आं भिडिअखौ मोजां लानानै फैगोन दे लोगोफोर। नोंथांमोना गाज्रि दामोन, आंखौ बेकार टाइम पास खालामदों होननानै। रायलायनो हाया नालाय बारा, पुतला बानायबाथ' एसे होख्रावनो गोनां जायो, गाराङा बारा सायो दा। बेनिखायनोसो आङो नोंथांमोनजों दुर्गा फुजानि सोमोन्दै फंनैसो रायलायबाय। पुतला बानायनाय समावबो गारिफ्रा जोबोद थांलाय फैलाय खालामबाय थायो आरोना। जोंनि न'आ मेन लामाजों, मेन रड लामाजोंनो नांजाबनाय आरोना। दरजा खेवनानै ओंखारब्लानो लामाखौ मोनो आरोना, मेन रड लामा, गारि खारबाय थानाय लामाखौ। दा गारिफ्राबो बिराद थांलाय फैलाय, भइसफोरावसो गारिनि आवाजफोरा हाबजोबलायो। थेवबो नोंथांमोना जेबो दासानसै। मानो बेबायदिथाय आं बुजिनानैनो मोना। जेब्ला मानसिनि जिउआव समस्या, खैफोद आफोदा फैयो, मोनसेथिंल' नङा, गासैथिंनिफ्रायबो जाबदेरजोबनानै समस्या जायो। दा आंनि जिउआवनो एसेबां गिदिर समस्या जागासिनो आरो
बेजोंनो लोगोसे न'खरावबो समयसा। मामा बाबाया मा जाबोखो हस्पिटालनिफ्राय? माबा न'खर गावनायनिसो खोथा दावराव जागासिनो। दिने आंनि मामा आरो बाबाया मा जालांखो? जेसेबांनो बैसो जालांगासिनो, फिसाया जेसेबांनो बुजिनाय जाबोगासिनो, एसेबांनो माथो आं आंनि मामा बाबानि साननाय हनायफोरखौ गोरलैसो नुलांगासिनो। दा आं देरबोबाय। आंनि सिगाङाव जुदि आंनि मामा बाबाया बेफोरबायदि आखल खिन्थिबाय थायोब्ला, आंखौथ' बिसोरो फोरोंनायसो जादोंना। फिसाजोनि सिगाङाव माबायदि गुरै रायलायनांगौ, माबे खोथाफोरखौ फिसाजोनि सिगाङाव सिखोमानांगौ, बबेखौ रायलायनांगौ, बेफोरखौलाय बिसोरो मानो बावखो? आंनि मामा बाबाया जुदि आंनि आबै आबौखौ फुजिया, आंनि मेगननि सिगाङावनो जुदि बिसोरो जुदा जानानै आंनि आबै आबौआ थे-बेथे जालांनानै थाङो, अब्लाथ' आंबो बे एखे अबस्थाखौनो बिसोरखौ खालामनांगोन। अब्लासो बुजिगोन बिमा बिफाखौ फुजियाब्ला गावनि फिसाफोरजोंबो फुजिफिनजाया होननानै। बेखौ मिन्थिहोथारनो नांगोन आं। इसा, नै फिसा, नों दिनै जेरावबो दाथां दे। मानो मामा? मानो मुनो सोंबाय थानो नाङा। नों मिथिखायाखै डक्टरजों नोंनि हाबाया फिक्स जाबाय होननानै? मामा, आंनि हाबाया डक्टरजों फिक्स जाबाय होननानै नों गावबो बुंनो हाया। इसा, नों दाना बिराद खोथा बुंग्रा जाबाय माथो। बिमाजों माबायदि खोथा रायलायनांगौ नोंखौ आं फोरोङाखैमोन नामा? बे नंगौ मामा, नोंसोर आंनि बिमा बिफा। नोंसोरनि बोसोन आं मानिनो नांगौ। आं नोंसोरनि बोसोन मानिगोन। बोसोन मानिग्रा फिसाया बिदि बिमा बिफाया जा बुङो बिनि उल्था बुंफाग्रा? मामा, जेरै नोङो आंखौ बिमा बिफानि खोथा मानिजानो लुबैयो, बेबायदिनोथ' आबै आबौआबो नोंसोरखौ खोथा मानिजानो लुबैयो गावसोरनि। नोंसोरथ' आबै आबौनि साननाय बायदि लुबैनाय बायदि जाया। नोंसोरबोथ' आबै आबौखौ दुखु होयो। आबै आबौनि नोंसोरबोथ' फिसा। नोंसोरनो जुदि आबै आबौनि खोथा मानियाबा बिमा बिफानि, अब्ला आंखौलाय नोंसोरो मा खोथा मानिजानो लुबैयो मामा? इसा, बिदिब्ला नोंखौ बेफोरबायदि बिमाया सिगाङावनो फोरोंना दोनग्रोखादों आरो ना? रावखौबो राव फोरोंनो नांलाया मामा। समजों, बैसोजों, थासारिजों, नुथायजों गासैखौबो रोंबोलांजोबो। मामा, आं सानो बे न'खराव आबै आरो आबौआ थांनानै थासान्दि बे न'खरनि बोसोना आबै आरो आबौनिसो जानांगौ। आबै आरो आबौनि नों आरो बाबाया फिसा आरो फिसाजो, आरो आं नोंसोरनि फिसाजो। मिथिगौ मामा, आबै आबौआ जा बुङो बेखौनो नोंबो मानिनांगौ, आरो आंबो बिसोरनि बोसोन बायदिनो सोलिगोन। मानोना बिसोरो न'खरनि बुरैसा बोरायसा, बिसोरो न'खरनि फांसे गोग्गोम दंफां। आरो नोंसोरथ' दालायसो। नों दिनै मा बुंनो सानदों? आं बेखौनो बुंनो नागिरो। आबै आबौआ जायजोंनो आंखौ हरगोन, आं बेजोंसो हाबा जागोन। आरो आंथ' नोंनो खोन्थाखादोंना सानै सेंग्रा जानानै दङ होननानै। आं गावखौ गथायनाय सासे सेंग्रा आरो नोंसोरनि नायनाय सासे सेंग्रा। मामा, आंखौ निमाहा हो। बाबानि मोजांनि थाखाय आङो गावखौ गथायनानै लादोंमोन, आरो आंबोथ' गावनि जबानखौ लाखिनो नांगोन ना। मानसिया खनसेनिल' नङा मामा, मानसिया खनसेनिल' नङा। बिदिब्ला नोङो माने डक्टरजों हाबा जाया? सोरजों हाबा जानांगौ सोरजों हाबा जानाङा बेखौ आं सायख'गोन। आं फैबाय। बिदिब्ला बे बुरिया गासैबो खोथाखौनो आंनि फिसाजोनो फोरोंना दोनखाजोबखाबाय बियो। एसेबां गोरा गोरा खोथा बुंनानै बबेयाव ओंखारलांदों बियो? आंबो बिखौ नागाराथ'। सोर सेंग्रा बियो? आंनि फिसाजोनो थाखा होलायनाय? नायनि आङो सोर सेंग्रा बियो, होसो लांखागोन आङो।